90% सेंग्राफोरानो मिन्थियादि नाइटफला मानो जायो आरो बेनि जाहोनावनो बिसोरो गिनायजोंनो मायबा मायबि सानलाबायो। लोगोफोर, मा नोंथांमोनाबो उन्दुनाय समाव गावनो गाव गगारलाङो नामा? मायबाफोर गाज्रि सिमां नुनानै बा सोरजोंबा सोमोन्दो जालायनाय नुनानै? खायफा सेंग्राफोरा बेखौनो बेराम होनना सानो, नाथाय बेयो बेराम नङा, नाइटफलसो। बेखौ हिन्दी रावाव सपनोदस होनना बुङो। नाइटफल जानायनि गोबां जाहोनफोर दं, नाथाय बेनि गुबै जाहोनानो जाबाय जोंनि देहाया सानफ्रोमबो सिमेन्ट बानायबाय थायो दै लोगोफोर। सिमेन्ट होननानै दै, जाय जोंनि मेन बुस्थु दै बायदि जायोना, बेखौनो इंराजियाव सिमेन्ट होनना बुङो। नोंथांमोना बुजिदों जानो हागौ। बिदिनो सिमेन्टआ जोंनि देहायाव बांद्राय जायोब्ला, सेक्स खालामना दिहुनगाराब्ला एबा आखाइ सोमावना मास्टारबेशन खालामना दिहुनगाराब्ला, अब्ला जोंनि देहाया गावनो गाव बेखौ दिहुनगारनो लामा नायगिरो। जेरै उन्दुलांनाय समाव सोमोन्दो जालायनाय सिमां नुना बा बायदि बायदि सिमां नुनानै गगारलाङो। नाथाय जों बांद्राय बेफोरबायदि भिडिअ' फट'सफोरखौ नायबाय थायोब्ला आरो बांद्राय बेफोरनिनो सोमोन्दै सानबाय थायोब्लानो उन्दुनाय समाव ब्रेना कन्ट्रल खालामनो हायैजोंबो नाइटफला जायो। लोरबां देहा एबा बांद्राय सिन्ता आरो उदैया मोजां डाइजेसन एबा हजम जायैजोंबो नाइटफल जानाया बाङो। नंगौ, बेयो नर्मेल जुदि दान मोनसेयाव खेबसेनिफ्राय खेबब्रै बारसो जादोंब्ला। नाथाय खायसे सेंग्राफोरा लाजियो। नंगौ, बियो एसे लाजिनायबो फैहोयो। बुंनो थांब्ला गासैबो सेंग्रा समाव बेफोरबायदि जाखायो। 19 निफ्राय 20 बोसोरसोनि उनाव बियो लासै लासै खमायलाङो। जुदि सप्ता मोनसेयाव खेबथामनिफ्राय खेबब्रै गाहाम आरो बेनिबो बांद्राय जाबाय थादोंब्ला, बेयो सिन्तानि बाथ्रा। देहाखौ लोरबां मोननाय जालांबाय, दैलि लाइफआव सहायनो हाया जालांदोंब्ला निस्सय डाक्टारनि सेराव थांनाया मोजां। दान मोनसेयावथ' खेबसे खेबनैया जानो हागौ, जुदि सेक्स खालामा एबा आखाइ सोमावना दिहुनगाराब्ला। नाथाय आं आखाइ सोमावनांगौ होननानै बेखौ बुङाखै दै लोगोफोर। जों गाज्रि भिडिअ' फट'स नायबाय थानाय आरो बेफोरनिनो गाज्रि सानबाय थानायखौ नागारनो नांगोन। उन्दुनायनि सिगाङाव ओंखामखौ एसे खम जानांगौ आरो जेसे हायो एसेनो उदैखौ साफा लाखिनांगौ। गाइखेर, बादाम, थालिर आरो गोथां मैगं थाइगं जानांगौ। सानफ्रोमबो कारेक्ट टाइमाव उन्दु आरो फुरा उन्दुनायाबो गोनांथार, जेरै 7 निफ्राय 8 घन्टा। बेनि उनाव दैलि एक्सारसाइज खालामनाया गोनांथार, जेरै पुश-अप्स, खारनाय, दान बेठक, हायोब्ला जिमफोरबो खालामनो हागोन। आसा खालामदों नोंथांमोना बुजिदों जानो हागौ नाइटफला मानो जायो आरो बेखौ जों माबोरै खम खालामनो हायो। जुदि नोंथांमोना बेफोरबायदिनो हेफाजाब खालामजाथावना भिडिअ'फोर नायबाय थानो होनना सानोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना अल नटिफिकेशननि घन्टाखौ थुना लाब्लानो जाबाय आरो भिडिअ'खौबो मोनसे लाइक खालामना हो। अब्ला दिनैनि थाखाय एसेनोसै, गोजोन्थों।